रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आङो साफ्रोमनोबो बावहरनाय जाबाय। आंनि बैसोआव देरसिन फोरनो आंनि खुलुमनाय, आंनि लोगो आरो आंनि दुइसिननो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। जानो हायो आबादारिफ्रा गावसिनि खामानियाव जाफुंसार जानो हायो, समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा जाफुंसार जानो हायो, राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो जाफुंसार जानो हायो। बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा नैबे समाव एसे बुंनो गोनां जागोन दि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिजों मुलुगनि सुबुंफ्रा जुजिगासिनो दङ आरो दिनै भारत सरकाराबो नारा नाथा नाजादों, आसाम सरकाराबो नाजादों। दा बे समाव भारतआवबो इनफेक्शननि जि अनजिमा बियो लासै लासै बांलांदों आरो मुलुगनि गोबां हादोराव दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों। दा नंखायनो जों बयबो सांग्राङै थानांगोन। जुदिअबा आसामाव बियो गोबांथार जायाखैब्लाबो बियो दिनै आसामावबो बे सोलिनानै दङ आरो सासे सुबुङा अलरेडि जिउ गारबाय। दा बे हिसाबै दिनै जोङो बयबो साबधान जानांगोन आरो बिसेसके बे कर'ना भाइरासनि बेलायाव आङो मोनब्रैसो खोथाखौ बुंनो सानदों। बिनि जिहेतु मुलिया दाबो ओंखाराखै, दा बेवहाय जों बयबो सांग्रां जानायानो साबसिन होननानै जों बयबो सानदों। दा बेवहाय एक नाम्बार खामानिया जाहैबाय जोङो ससियेल डिस्टेन्सिं, समाजारि जोंनि जि जानथाय बेखौ जोङो लाखिनांगोन। सासेया सासे सुबुंजों जि एसे जानथायाव थानायनि जि खोथाखौ बुंदों बेखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन आरो बेखौ जोंनि मोनसे हेबिट हिसाबै, जोंनि मोनसे आखु हिसाबै जों दानानै लानांसिगोन। गुबुन मोनसेया जाहैबाय मास्क गाननाय। एनिटाइम जोङो मास्कखौ गाननानै बाहेरायाव ओंखारोबा मोजां, मानसिफोरजों रायलायोबा मोजां, मास्कखौ जोङो गाननानै लानांगोन। थामथिया जाबाय सेनिटाइजेसन, साबोनजोंनो जा जियानो जा जोङो आखाइफोरखौ सुनाय, साफा सुफायै थानाय, जायखिजाया मुवा बेसाद दाङोबा जों आखाइफोरखौ सुनाय, बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो हायोबा मोजां। आरो फर्थआ जाबाय डिसिप्लिन, जोङो मोनसे डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन जोंनि सोलिनायाव, अब्ला बे भाइरासआ जोंनियाव थाबैनो बारदेरनो हानाय नङा। दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ जाहाथे जोङो अराय समनि थाखाय गोसोआव लाखियो। दा बेनिखायनो नैबे समाव आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे जोंनि गासैबो मावथिफोरखौ आं खावलायगोन, UPPLनि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजा बयखौबो खावलायगोन आङो, जाहाथे इलेक्शना जायाखै होननानै रावबो खोब सिरियास जाया, बेखौ इजिलि लायो आरो उननि समाव जोङो बेखौ गुरैयैनो माखासे जोंनि आदब खायदाफोरजों जों मावलांगोन। दिनै माइरं मोननाय मोनै, बायदिसिना सुबिदा मोननाय मोनैखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। मैया आसामाव अल पार्टि मिटिं जादोंमोन आरो बे अल पार्टि मिटिं जानायाव बयबो पार्टियानो बेखौ प्लेस खालामदों जे सोरबा NFSA कार्ड गैयै, जायफोरा कार्ड गैया बिसोरबो मोननांगौ। फैसा होनायनि खोथा दङमोन, बहाबा स्ल' जादों, बहाबा मोनबाय। बे गासैबो जाहाथे गोरिब गुन्द्राफ्रा बयबो सुबिदाखौ मोननो हायो, बेखौ मैया अल पार्टि मिटिङाव रायखांनाय जादों आरो गभर्नमेन्टआ खोथा होदों बेफोर खामानिखौ मोनफा मोनफायै बिथांमोना मावलांगोन। आरो मैया गासैबो स्टेटासखौ बिथांमोना जोंनो होदों जे बेसेबां क्वारान्टाइनाव मानसि दोननो हागोन, आइसलेसनाव बेसेबां दोननो हागोन, मा किट सफैयाखै गासैखौबो मैया गभर्नमेन्टआ माखासे सुबिदाफोरखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बिनि उनाव जोंबो बयबो बिसास जादों जे आसाम गभर्नमेन्टआ थियारि जाबाय कर'ना भाइरासनि जायखिजाया थासारिजों जुजिनो थाखाय। दा जोंहा नाथाय जोंनि गावनि डिसिप्लिनखौ जाहाथे बयबो मेनटेन खालामो, बेखौनो आं बैसागो बोथोराव बयनोबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।